खुलुमबाय आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आं नुगासिनो दङ माने ससियेल मिडियायावनो जाथो बा इउट्युबावनो जाथो किसुमान सेंग्राफोरा थाखा गरनैसोनि थाखाय सेभ भिउसनि थाखाय माने ओरैबायदि भिडिअ ससियेल मिडियायाव हगारगासिनो दङ बेफोरो आसलते मोजां नङा। जोङो बयबो मिथिगौ जोंनि न'खरफोराव माबा मोनसे माने दावराव दावसि जाबाथाय बा सोरहानिबा न'खरनि सोरबा फिसाजोआ सोरजोंबा खारखुमा लांदोंबाथाय बेफोरखौ जोङो मा दोनखुमाना दोननो नागिरो, जोङो रावनोबो खोन्थाया। थिग बिदिनो जोंनि हारिनि सोरबाफोर सोरजोंबा खारखुमा लांदो बा सोरबा मायावबा थांनानै निजेनि देहानि बेपार मावहैदो, बेफोरखौ मबाइलाव खोन्थिनानै मा मोनदों आं हमनानो मोनाखै। मानो खोन्थिनो लागा जादों बेफोरखौ खोन्थिनाय माने मा जोंनि हारिनि मोनसे बदनाम जे बर' जाथिया ओरैबायदि मानसिफोरा होननो माने चान्ससो मोनो। नोंगो सासन खालामनांगो, सासन खालामनायनि सिगां जोङो जोंनि समाजखौ सिगां थिग खालामनांगोन। सासे गथ' हमनानै बुग्लिनानै न'आव लाबोनानै बिसोरखौ एकदम रुम मोनसेयाव लांनानै गाज्रि बाथ्राजों रायनानै बेफोरखौ भिडिअ खालामना खोन्थिनाया मा खोन्थिनाय जादों बेफोरखौ आं बुजिना मोनाखै बा मा खालामनो नागिरमारदों। जोङो बयनिख्रुइ सिगां मिथिनाया मोजां, जोङो भारत हादराव थायो आरो भारत हादराव जि आयेन जि संबिधान बिनि बारगै जोङो मावनो गोनां आसलते जेबो गैया। नाथाय जोङो किसुमान मानसिफोरा मा खालामबाय दोङो, मा मावबाय दोङो, गोरिब बा हिनजावफोरा गोबाङानो आयेन कानुन मिथिया, बैसोरखौ माने जबरदस्ति सोर पावार होदो बुग्लिनायनि? मा पुलिसफोर गैया नामा, प्रखाखन गैया नामा जोंनि आसामाव बा जोंनि इन्डियायाव कुनु माने आयेन कानुन गैया नामा? सोर पावार होदो बुनायनि? नोंगो नोंथांमोना हमनानै मोनदो पुलिसनो है बा न'आव लाबोनानै बेखौ स्रि स्राय माद मिट खालामनानै दोनफैनाया मोजां बाथ्रा। नाथाय बिदि बुग्लिनानै बा गाज्रि एकदम बाथ्राफोरखौ बुंनानै बेयाव भिडिअ बानायनानै हगारना होनानै मा सिखायदो आरो सानैसोखौ बेफोरबायदि खामानि मावनो थाखायसो नोंथांमोना सोलोंबाय थानाय बायदिसो जादों। बेफोरो जाय समाजाव बा जाय न'खराव गुबुन हारिनि मानसिफोरा फैनानै आड्डा होयै सेरेब लोंफैयो, जौ लोंफैयो, बे समाजाव आरो नोंथांमोना मा आरो एक्सेप्ट माने माबा खालामनो हागोन, नोंथांमोना आसा खालामबावनो हागोन? बेसेबां मोजां नोंथांमोना गथ' गथाय माने आसा खालामनो हागोन? बयनिख्रुइ सिगां जोङो जोंनि समाजखौ थिग खालामनांगोन। जुमाय सेरेबनिफ्राय माने गोजान खालामनांगोन बेफोरखौ, जुमाय सेरेबफोरखौ। मानसिफोरनो गथ'फोरखौ इडुकेसन होनांगोन, मोजां इडुकेसन होनांगोन। फरायनो एकदम मा जाबाय दोङो आजिखालि दुनियानि सेंग्राफोरा मेट्रिक होयै सिगांनो 9 क्लास 8 क्लासनि गथ'फोरा सोरबा गान्जा सोबबाय दोङो, सोरबा डेनराइट सोबबाय दोङो। बेफोरखौसो नायनांगो, बेफोरखौ मोजां खालामनो नाजानांगो। सासे सानै सिख्ला माबाफोर बिदि सोर अबे हारिया देहा बेपार मावै माने माबा दोङो? बयबो दोङो। नाथाय बेफोरखौ दुरबलनि सायाव अत्याचार खालामनानै जेबो लाब गैया। जोङो जोंनि समाजखौसो मोजां माबानो नाजानांगो। समाजखौ माबोरै शिक्षित बानायनो हागोन, शिक्षाजों इडुकेसननि माबोरै माने डेभेलप खालाम, बेफोरखौ जेब्ला खालामगोन अब्ला जोंनि हारिया अट'मेटिक थिग जालांगोन। आरो जोंनि समाजाव जायफोरा मिथिया, गोबाङानो मिथिया मोनसे सुप्रिम कर्टनि आयेन जायखौ जोंनि बर'फोरा बा जोंनि माने समाजाव गोबाङानो मिथियैखायनो बेफोरबायदि खामानि किसुमानखौ मावबाय दं। आं नेक्स्ट भिडिअआव बे गासै डिटेलखौ लाबोगोन। मोनसे 497 आर्टिकोल मोनसे आयेन दं। बे आयेनखौ आसलते रावबो मिथिया। बे आयेना आजिखालि माने केन्सेल जाबाय, सुप्रिम कर्टनि अर्डार इयो। मानोना हौवा हिनजाव सानै जेब्लानो माने हौवाफोरा जेरै बाहेरायाव थांनानै गुबुन हिनजावजों बा गुबुन सिख्लाजों जेरै लाइन मारिहैयो बा बिसोरो बे बाहेरायाव थाहैनानै गुबुन सिख्लाफोरजों देहानि सम्बन्धबो बानायो फैसा रां होनानै, बेयाव खिन्थु रावबो हिनजावफोरा जेबो बुङा। नाथाय
हिनजावफोरा एसे माबा खोनाबानो हिनजावफोरनि बे हिनजावा मा बेबिचार कुलक्षिनि गोबां बाथ्रा बेनि सायाव ओंखारो आरो बिनि थाखायनो गोदो बे आयना दंमोन जे सोरबा हाबा जानाय हिनजावा जुदि गुबुन हौवाजों लाइन मारियोबा गुबुन हौवाजों माबाफोर सम्पर्क लाखियोबा बियो आयेननि फालनिफ्राय दाय गोनांमोन। नाथाय नोंथांमोना मिथिना लानाया मोजां गासै हिनजाव मानसियाबो जे बिखौ सुप्रिम कर्टनिफ्रायनो अर्डार मोननाय आजिखालि बियो कुनु माने लिगेल बियो जेबो बिनि थाखाय आयेननि माबा गैया। जुदि सोरबा हिनजावा निजेनि हौवाखौ गारनानै थांनो नागिरमारोबा बियो थांनो हायो। नोंथांमोना जायफोरा मिथिया सोरबा उकिलफोरनाव मोजाङै सोंना लाबा जाय आयेननि खामानि मावोबा सोरबा पुलिस नखराव मावनाय दोङोबाथाय बिसोरनाव सोंबाथाय मिथिगोन। नाथाय मोनसेल' बाथ्रा बुंदो जे सोरबा जुदि निजेनि हौवाखौ गारना थाङोबाथाय तालाक लानानै माने सम्पर्क दंमारोबाथाय आरो बै हौवाया जुदि माने गारनो गिदोबाथाय गारनो हागोन। दुनियायाव किसुमान ओरैबायदि मानसिफोर दोङो जाय जिखुनु हिनजावा थांना थानो हानाय नङा ओरैबायदि अत्याचार बिनि सायाव जुमाय सेरेब जोंनि बर' समाजाव दा बर्तमानाव बे मोनसे बिराद गेदेर प्रब्लेम जाना उथिदो जुमाय आरो सेरेब। मानोना गुबुन हारिया बायनानै लोंनांगो नाथाय जोंनि बर' समाजाव मा बायनो लागा दरखारानो गैया। न' खाथियावनो बा न'आवनो बानायो। मोनाबानो मोनसे मिथिं सेस्लायाव एकदम जुमाय सेरेब सानैसो लिंना लाबोनानै जनानै बिदि जुमाय सेरेब लोंबाय थानाय बै न'खराव नोंथाङा माबोरै मोजां गथ' खासे जि जन्म जागोन बा जन्म जानानै मोजां जागोन गथ'आ माबोरै नोंथांमोना आसा खालामनो हागोन? बयनिख्रुइ सिगां बैखौ ध्यान होनाया मोजां। आंनि बाथ्राफोरा हयथ' सोरखौबा माने गाज्रि माबानाय थाखाय आं बानायाखै बे भिडिअखौ। मानोना आंबो बर' आरो आं बर' हारिखौ जोबोद मोजां मोनो आङो गोसो सिंनिफ्रायनो। आरो बेफोरबायदि जानायखौ आंबो लुगैया। मानोना जोङो गोबाव समनिफ्रायनो बाहेराव दोङो नाथाय मानसिफोरनि माने किसुमान बुंनायफोरखौ सह्य जाया। बेफोरबायदि भिडिअफोरखौ नायनानै मानसिफोरा बुङो जे आसामनि ओरै थोरै जागासिनो दं ओरै हमजाबाय ओरै हमजाबाय मा बेफोरखौ खोन्थिनानै मा लाब मोनदो? गरनैसो फैसा मोननो थाखाय भिउस मोननो थाखाय बेफोर भिडिअखौ हगारनानै मा लाब दङ बुंनाय सम? नोंथांमोनानो बुं मा लाब मोनदो बेफोरखौ हगारनानै? गोदो मबाइल गैयामोन आरो जेबो बेफोरबायदि माबा गैयामोन नालाय गोदोबो खारोमोन। बिदि नङा जे दासो खारबाय दोङो गोदोबो खारोमोन। नाथाय गोदो रावबो फेसबुकाव मा इउटुबाव बिदि भिडिअ बानायनानै हगारामोन। नाथाय दा मा खालामदों बयहाबो मोनसे चेनेल दङ हकनि न हकनि बयहाबो माने फेसबुक दं भिडिअ मबाइलाथ' गावबा गाव दंखायोआनो भिडिअ मोनसे बानायबाय हेगारना होबाय एसे मान भिउस लाइक मोनबाय खोब मोजां मोनबाय बेखौनो कमेन्ट्स मोनबाय बेनो मोनसे जाबायना माबाफोर। गतिके जोङो जोंनि समाजखौ बयनिख्रुइ सिगां थिग खालामनांगोन गथ'फोरखौ संस्कार होनांगोन मोजां बानायनो नाजानांगोन अब्लानो बेफोरबायदि खामानिया लासै लासै खम जालांगोन। दा बुंनो थांनाय बायदि जायो एकदम लासिं सिं बाथ्रा मोनसे बै लानजाय जाग्राफोरखौ नोंथांमोना मिथिगो सोरबा लानजाय जाग्रा सिख्ला खासे सोरबा पटायना लाबोनो हादोंना सोरबा बर'आ? मानो हायाखै? बिसोरखौ उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि शिक्षा होयो। बिसोरो फरि दागि फरि स्कुलाव थां दागि थां नाथाय बिसोरनि समाजा ओरैबायदि बिसोरखौ उन्दैनिफ्रायनो ट्रेनिं होयो उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि शिक्षा होयो बिसोरनो आरो बिनि थाखायनो बिसोरखौ रावबो लाबोनो हाया। दा हारसा समाजावबो दं नाथाय बिसोरो बेफोरबायदि भिडिअ बानायना माबा बानायना मानसिफोरनो खोन्थिथिङैया खारन निजेनि बदनामखौ निजे सोरबा गायनानै खोन्थिलाबायगोन नामा मानसिफोरनो? आरो बेफोरखौ खोन्थिनानै मा लाब? निजेनि जाथिनिसो मोनसे बदनाम गासैखौबो माने मिथिहोनाय जाबाय जे उमुक जाथिया इदिलै इसोरो इदिसो। आंबो बानायनो हागोन आं बानायनो हाया बिदि भिडिअ आंनि चेनेलाव मनिटाइज जानाय चेनेल आंबो बानायनो हागोन बेफोरबायदि भिडिअ। गोबां मानसिफोर बै बेंगलर तामिलनाडुफोराव फैनानै सोरनिबा सिख्ला सोरबा हौवाजों थानानै खामानि मावगासिनो दोङो ना हाबा जानायनि रिलेसन ना गामिनि मा न'खरनि रिलेसन जेबो गैया सोरनिबा हिनजाव सोरबा हौवाजों फैनानै इयाव थाफैनानै खामानि मावगासिनो दोङो।
नाथाय आं बानाया, आं नागिरा जे जोंनि बर' हारिया बा बर' मानसिया जोंनि बदनाम जाथो। जायखिजाया आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट मोनसे भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय सानडे लाबोगासिनो दं। नोंथांमोना बै भिडिअखौ नोंथांमोना नाय, खोब इम्पर्टेन्ट भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगोन आङो। जायखिजाया नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। गोजोन्थों।